गुड मर्निं रायजोफोर जोंना दतमा ओनसोलनि दावहारु मंगल ट्रफि दावहारु मुंख्लं ट्रफि नङा होमबा रायजोफोर बेखेवबाय मैयानिफ्राय जागायसिनगोन फुटबल खेलाया दतमायाव दावहारु मुंख्लं ट्रफि एसे सालाया माबानो नागिरदों बेनि थाखाय निमाहा होबानो जाबाय बे जागायनो नागिरबाय जायफोरा रायजोफोरा फुटबल नायनो मोजां मोनो जोंनि बर' हारिफोराथ' बांसिनानो फुटबल नायनो मोजां मोनो नङा होमबा बिसोरो थांनानै नायबानो जाबाय गोसो गुदुंफोरा दावहारु मंगल ट्रफिखौ सापर्ट हैबानो जाबाय गोदो सिगां दतमायाव फरायनाय समाव दावहारु मंगल ट्रफि बे दासा फिल्डआ एथ' बेबायदि नङामोन आरोखि जों फरायनाय समाव दा मोजां लुबाय मोजां जाबाय रायजोफोरा नायनो हागोन 17 बोसोर दतमायाव हस्टेल थाहैनाय समाव बेबायदि नङामोन आरोखि दा बरिया जाबाय नोंसोर नायनानै थांनो हागोन रायजोफोर सापर्ट खालामनो हागोन बिदिनो गोबां मानसिफोरानो दावहारु मंगल ट्रफि जाजेननायाव माखासे उन्दैफोरा बेखेवजेनबाय रायजोफोरा थांनानै नायबानो जाबाय सापर्ट खालामहैदो फुटबलखौ मोजां मोनखायो नोंसोर गासिबो बर'फ्रा मिथिखागौ आंबो टाइम दङमोनब्ला आंबो थांगौमोन नाथाय टाइमानो जाया खामानियानो आयौ 11टानिफ्राय मोनानि 10टासिम खामानियानो अब्लासो टाइमानो जाया नायदो रायजोफ्रा नायनानै नै भिडिअखौबो नायलांदो सोर सोर बेखेवखो बेखौ गोदानब्ला शेयार खालाम साबस्क्राइब खालामदो रायजोफ्रा अननानै आंखौबो फुटबल बादायलायनायनि गिबि खेब गेलेनाय सान अर्थात अपेनिं सेरेमनि दिनै बे अपेनिं सेरेमनिनि हाबाफारि बायदि जोंहा गिबि खेब हाबाफारि दङ बेनो जाहैबाय मेन गेट बेखेवनाय दा जोंनि मेन गेट बेखेवगिरि नुजाफैनाय आलासि श्रीजुत जुबिराज बसुमतारी सार MCLA 9 नं बनरगाव बियाब लोगोसे दावहारु मंगल ट्रफिनि आफादगिरि सार लोगोसे बाहायनो हमेश मावजिगिरि एबा हमेश बेखेवगिरि लिंहरनानै लाबोजाखानाय आलासि श्रीजुत प्रदीप कुमार ब्रह्म सार बारग' MLA सोनाब क'क्राझार लोगोसे दावहारु मंगल ट्रफिनि बोसोनगिरि सारमोन बे दावहारु मंगल ट्रफिनिनो लेङाइ आफादगिरि लोगो नेहाथारि आरो गुबुन गुबुनाव थानाय मावथि लोगो नोंथांमोन आरो गुबुन साब कमिटिफोरनि चेयारमेन आरो बिथांमोननि मावथि लोगो बिथांमोन आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मावथि लोगो नोंथांमोन फुंनि हाबाफारियावबो मेन गेटफोरखौनो आखायाव लाबाय मुलिना हाबाफारि बायदि बे मेन गेट बेखेवनाय बे मेन गेट बेखेवनायनि आलासि महरै लिंहरनानै लाबोजानाय मानजाथाव बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन माहारि आफादजों लोगोसे गुबुन दल संगठननि मानजाथाव आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांनि मावथिफोर बिथांमोन बे समाव आङो बयनोबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ गिबि जासिगोरबाय आरो बेजों लोगोसेनो समाया लेट हिसाबै आङो थाब बारायलांनो आवगायनाय जाहैबाय आफादगिरि मानसिखौ आङो गिबि नाजावनाय जाहैबाय आरो बेजों लोगोसेयैनो दिनैनि मानजाथाव जोंनि लिंहरनानै लाबोजाखानाय आलासि मानजाथाव बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय लाखिनानै मानगोनां आलासि बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बे समाव मानगोनां आफादगिरिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय दिनै 10 डिसेम्बर बुधबार बारायाव जोंहा
मुंख्लं दावहारु मुंख्लं ट्रफिनि मोनसे मेन गेट बेखेवनाय बे हाबाफारियावनो नुजाफैनो हादों जोंनिनो मानगोनां बिटिसिनि एम तथा कमिटिनि आफादगिरि प्रकाश बसुमतारी आरो बेजोंनो लोगोसे नुजाबावनो हादों बारग' एमएलए आंनिनो बिदा असे बिदा गेदेर प्रदीप कुमार ब्रह्म आरो बे समावनो नुजाबावनो हादों जोंनि क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि आदा दिप्ति प्रसाद ब्रह्म आरो गोबां नुजाफैनो हाबावदों जोंनि दतमा दख'रा आनसलिक एबसुनिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो बे कमिटिजोंनो लोब्बा थानाय गोबांथार डिग्निटारिसफोर आङो समनि आंखालनि थाखाय बांद्राय हयथ' मुंखौबो आं लानो हास्लाबजोबला आङो गेजेराव बयखौबो बे फुंबिलियाव गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय नंगौ थारैनो दिनै मोनसे जोंनि मुंख्लंफोरनि मुङाव बोसोरै बोसोरै होबै होबै दिनै 27थम दावहारु ट्रफिया हाबफैबाय थ' बाहाय आंखौ दिनै नोंथांमोननि कमिटिनिफ्राय मेन गेटखौ बेखेवनो लिंहरनायलाय आं नुजाफैनो हाबाय थ' आं बेखौनो बुंनो लुगैयो जाहाथे बे मेन गेटजों लोब्बा बेखेवनायखौ लोब्बा लानानै जाहाथे दिनैनिफ्राय जागायजेननाय ट्रफिया जोबजासिम मोजाङै जालाङो आं बेखौनो आर'ज गाबबाय आनान गसाइनाव आरो गोबांथार बाथ्रा बुंनांगौ बादि सानाखिसै आङो आरो बेखौनो बुंनानै बयखौबो आङो एडभान्स हेपि क्रिसमास जासिहरनाय थाबाय आरो इसोरनाव आर'ज गाबनानै जाहाथे जोंनि देहा जिउ सोलेरा सुस्थ' थायो आं बेखौ बुंनानै आं दिनैनि फुंबिलिनि गेट बेखेवनायखौ बाहायनो बेखेवबाय होननानै आं घोषणा खालामबाय आरो आंनि बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों Dawaran Gubernur Khanda Komiti Kanan Kata. Dawaran Gubernur Khanda Komiti Kanan Kata. Dawaran Gubernur Kanan Kata.